सों नों आंनियाव बेसे अनो फोरमायनो खुगायाव राव गैया। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सुंद' आपडेट लानानै फैदों दे। स' लोगोफोर, बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ MB प्रेजेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों आरो बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय नोंखौ आं अनो। एक्चुअली नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ जुदि दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना दोननाय जादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों मिथुन राज आरो मृदुस दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौ मिथुन राज आरो हास्ताया खालामदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टिउनआ मिजिं बरगयारिया खालामदों दे लोगोफोर। मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारि आरो निकिता बर'। प्रडिउसार मिथुन राज बर'। स' नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो आरो भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना होलांदो दे लोगोफोर। गोजोन्थों।